खुलुमबाय मेहुवा ब्लका 10 जेम्स मुसाहारि दिनै आङो नैना इन्ड' भुटान बर्डार थेंक्स जोंना दोनदैयाव माने बेयो जोंनि जाला सिमला आरो जाला सिमलानि बे मानास हाग्रामा बेजों थांबा भुटान मोनगोन आं अलरेडि भुटानाव बे बर्डाराव मोनफैखाबाय आरो नोंथांमोना नायबाय थादो आं मा खामानियाव फैदो आं सोरनियाव थांनायदो नोंथांमोना नायबाय थाबानो नुलांबाय थागोन आरो अके दोन बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थागोन ना मिजिंथिबाय गारिखौ स्टार्ट होलायाखै जोंना लोगोआ नाय बेसे स्पिडआव खारो नाय बेसे स्पिडआव खारो नाय गारिखौ माने स्टार्ट खालामाखै नायबाय था 36 60 to 70 खारो 60 to 70 गारिखौ जों सालायाखै नायबाय था बेसेबां स्पिडआव खारो ओइ ससेनिफ्राय 58 थांबाय 40 थांबाय 60 थांबाय 61 62 मोजां नायसै नायदो दे 64 जोबोर समायना जायगाया गासैबो जोंनि लकेलफोराथ' मिथिखागौ नालाय बे आंनि लोगो पानिपुरि फानदों बर' बाजाराव लामायाव बर' बाजार नङा बियो मा होनो बेखौ लोक्षि बाजारसो जानि लाजिना दे भिडिअ जागासिनो दं भिडिअआथ' नुजाखागोन भिडिअआथ' नुजाखागोन जेबो नङा मावनांगौसो मावनानै जानायाव लाजिनांगौ खोथा गैया नंना नङा जों जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनांगौ बेयाव सोरखौबा लाजिनांगौ बिदि माबा गैया नंगौना नङा नंगौ ना जों गाज्रि खामानि मावना जानोसो लाजिनांगौ ने आं माने आङो मावना जाग्राखौ माने जस होयो आरो बुजिबाय सोरबा खामानि मावना जाग्राखौ आं जस होयो जों पानिपुरि जानायदों लोक्षि बाजारमोन ना लोक्षि बाजाराव पानिपुरि जानि बेनिफ्राय सासे मानसिनाव थांगोन जोङो आदा मेन्डेलानियाव थाङो र' लोगो मोनग्रा मोना मावनानै जायाबा मोनजायाथ' आरो लाजिना रावखौबो लाजिनाङा लामायाव फान जेरावबो फान नंगौ नङा रावखौबो लाजिनांगौ खोथा गैया खामानि माव खैथा जागोन नोंलाय नाय जोंनिया आंनि बिनानावसो जाखागोन आं मिथिखागो समायनाथार जोंनिया पानिपुरियाबो समायनाथार
दिनैसो फार्स्ट टाइम आङो बेरायनो फैनानै पानिपुरि जाफैबाय आरो बेबो जोंनि बर' मानसिनि पानिपुरि मावबा थान्दा आदा मेन्देलानाव थांनि र' लोगो मोनगोन ना मोना मेन्देलानावलाय थाबबाय सं थाबोबाय नङा नङा जों ओरैसो थांगोन जों उल्थासो फैदों उल्था फैदों जोङो ओमफ्राय फैलानियावबो फैला आदानियावबो हाबैगोन पानिपुरि जानो ना उल्था गिदिंना फैदों जों सोरबाफोर जोंनि लोक्षि बाजाराव फैयोब्ला पानिपुरि मोनगोन जोंनिथिं फाना रावबो दा बन्द गोजा जोंनाव बेसेबां जाखागै बेसेबां जाखो 20 ल' बुरजाथार जाबाय माथो बेखौ ला नाङा दे नाङा ला ना नोंसोरो इमान मोजां खामानि मावो नंना नङा लाजिना दे इउटुबाव फैगोन आगै बे आंखौ रायनाङा आरो बोरायखौ बुंबानो जाबाय ओइ दखारथार सेमसा दे मानिथाराखै होनना बुं थांसै बुंबा दे होमब्ला बाय थौबाय आङो आदा माबानायाव मेन्देलानाव हाबैनो र' न'खौथ' सिनाय हाबफेराखै आगोलाव ना आदा मेन्देलानि न' मोनबाय आंबो हाबफेराखैमोन हाबैनि ओंखायनो आदा मेन्देलाया गोबां मानसियानो मिथिया आदा मेन्देलाया मा मावो आदा मेन्देलाया हिन्दी मास्टर आदा मेन्देलाया मास्टरसो हिन्दी मास्टर ओमफ्राय आदा मेन्देलाया मालाय फरायगासिनो दंमोन आलक भागवान माने कुइसन एन्सार बानायगासिनो माबा कुइसन बानायगासिनो गथ'फोरनि थाखाय एसाइनमेन्ट आदाया नमस्कार खुलुमबाय आदा माने गोजान थादों जों कर'नानि थाखाय जेबो साननाङा नोंसोरो आदा माबायदि खबरफोरा आदा न'आव ओरैनोथ' मोजांथ' गाज्रि नङा मोजाङैनो बहुत गोबावनि उनाव उदांस्रि फिल्म बानायनायनिफ्राय दिनैसो माने रिलिज जाखांनायनि उनाव आदाखौ लोगो मोनाखैमोन ओमफ्राय आं आदानि न'आव फैदों आरो ओमफ्राय आदा गासैबो न' मोजांखा न' औ मोजां ओमफ्राय जोंनि इयुन जेनेरेसननि बागै आदा उन्दै फंबायमोननि बागै आदाया मा सानो दासान्दिथ' कर'ना बोथोर जाहैबाय कर'नानि थाखायनो गोबां फरायसुलिनि बे सोलोंथाइनि आबहावा बे जोबोद गाज्रि जाबाय बेखौ दा जों सरकारखौबो दाय होनो हाया बे जाबाय बुहुमनिनो बा मिथिंगानिनो मोनसे बेराम जाहैबाय दा अब्लाबो बिनि गेजेरावनो साफ्रोमबो फरायसुलिखौ बुंनो लुबैयो क्लास जायाखै होननानै ओरैनो थानाङा जों जिखिनि फरा बिजाब बेखौ सानफ्रामबो फरायबाय थानांगोन अब्लासो बे दावहायाव जों देरहानो हागोन नाथाय बेमार जादों होननानै क्लास जायाखै होननानै थायोब्ला बे गावखौनो थगायना लानाय जागोन लोगोसेनो आथिखालाव जा मोनसे बेखौ मा होनना बुङो ड्राग्सनि जि गाज्रि बारहावा बियो जोबोद गाज्रि सोलिबाय दङ जेरैहाय देरफुनाय फांसे बिफांखौ बोरमाया अरसयोब्ला जेरै नोरजिया जायो देरफुनाय दंफांफोरखौ जुदि मुलिफोर होयोब्ला जेरै नोरजिया जायो थिग बेफोरबायदिनो जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै ड्राग्स लानायनि थाखाय गोबां खैफोदाव गोलैबाय दङ बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बेखायनो आं बुंनो लुबैयो बिमा बिफाफोराबो बेसेबां जोथोन लानो बा बेसेबां रैखाथि होनो बेखायनो साफ्रोमबो गावबा गावनो सांग्रां जानांगोन सांग्रां जुदि जायाब्ला बेखौ जुदि हुदा खालामना लायोब्ला जानो हागौ बियो जोंनि इयुननि थाखाय जोबोद खोमसि जानांगोन आं बेखौनो बुंनो लुबैयो देरफुनाय जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोना ड्राग्स जानायनि सोलायै बा नाङा फाङा ओरैनो थानायनि सोलायै साफ्रोमबो गावनि जिखिनि मोजां सम बे मोजां समखौ खेला दुला गेलेनानै मोजां खामानियाव बाहायनानै फरायनानै ओमफ्राय मोजां जेनेरेल नलेजफोर फरायनानै मबाइलनिफ्राय एसे गोजानाव थाथ'नानै जुदि खालामबाय थायोब्ला जानो हागौ बे निसानिफ्राय जों एसे गोजानाव थानो हागोन बिमा बिफाखौ मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैयो जेनेबा फिसायाथ' माबा मोनसे बिखागोन माबा मोनसे गाज्रि खामानि मावखागोन दा बिनि सायाव बिमा बिफाया जोबोद दायथ' दङ दा माबा मोनसे बिनायावनो माबा मोनसे लुबैनायावनो माबा मोनसे हास्थायनायावनो बिमा बिफा बेयाव जे फुल सापर्ट होबाय थायोब्ला बे लासै लासैनो मा ड्राग्सआ जेरैहाय लासै लासै नांलाङो मोनसेनि उनाव मोनसे होनायावनो नांनायनि सायाव बाराद्राय होलांबाय थायोब्ला बिसोर हुदा जालाङो एसे एनैजों गोजोननो हाया जायो बेखायनो गोरलैयावनो बियो माखौ लुबैदों मा खालामनो थांबाय दं बेखौ नोजोर होनानै जेनेबा हमना ला ड्राग्सनि बाथ्राखौनो बुंबाय बेखौ जानायावनो जुदि खहाया जायोब्ला बेखौ गोरलै रावजों जों बेखौ बुजायनानै लाब गैया जों बेखौ गोरा रावजों बुंनो हानांगोन
नङाबा बेखौ जोङो जोबथेसालियावबो निजायैबो हरनो हानांगोन अब्लासो जों बेनिफ्राय खालामो थारैनो मेट्रिक आनजादनि थाखाय बुंनो थाङोब्ला बे बोसोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आं बेखौ बुंनायनि सिगाङावनो सरकारखौबो बुंगोन बेयाव गोरोन्थिया जाया नङा सरकारा गोरोन्थि खालामलांबाय मानो होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो बोसोरावनो फेब्रुवारि दानावनो मेट्रिकआ जायोमोन आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा गुबुन बोसोरनि बायदि एबारनि मेट्रिक आनजादनि थाखाय 30% मोनफ्रोमबो आयदायावनो खम खालामनाय जाखादोंमोन बिनि थाखायनो फेब्रुवारियाव मेट्रिक आनजादखौ जोबोद मोजाङै सामलायनो हायोमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव इलेक्सननि नामाव बे मेट्रिकखौ फावसायनायनि थाखायनो बे जोबोद गोरोन्थि जालांदों दा बे बाथ्राखौ बुंब्लाबो जानाय नंला आं बुंब्लाबो जानाय नंला अब्लाबो बे मोनसेनि थाखाय जोबोद दुखु थाबाय मानो होनबा फेब्रुवारियाव जोबोद मोजां फरिखा जोंहा जोबलाङोमोन दा दासिमबो सरकारा बेखौ थि खालामनो हायाखै बेमारनि थाखायनो जा बे बाथ्राखौ आं जानांगौबो बुंनो हाया नाथाय आंनि बायदिब्ला गुबुना मा साना मिथिया जेरैहाय जों दा मेट्रिकखौ फावसायबाय दं आगासालागि लांनायनि जाहोना जाहैबाय बेरामनि थाखाय दा आगासा जुदि लाङोब्ला बेरामाबो जोब्बायब्ला बेयाव गांसे गांनैल' आनजाद लानायनि जेबो ओंथि गैया आंनिब्ला 100 मार्कैनो गांफ्रोमबो आनजादा जानांगौ आं बेखौसो लुबैयो नाथाय गांसे गांनै आनजाद लानानै फरायसाफोरनि जिखिनि रोंगौथि फरायसाफोरनि जि लुबैनाय हास्थायनाय बियो जानो हागौ जिउआव जोबोद दुखु थाबाय बेनि थाखायनो आं जोबोद दुखु नांफादों आं आसा खालामो दासिमबो जुदि गभर्नमेन्टआ इयुनाव लाथारमारोब्ला बेरामफोरा जोबोब्ला आं गांफ्रोमबो साबजेक्टनि सायाव आनजाद लानायखौ आं लुबैयो थेंक इउ आदा आदा आं नोंखौ खुलुमबाय बहुत बहुत धन्यबाद गोबां आं मानिखायो आदाखौ गोदोनिफ्रायनो आरो बहुत बहुत धन्यबाद आरो गासैबो फंबाय बिनानावमोना बे भिडिअखौ आं नायगोन होननानै आसा माने आंनिफ्राय मिजिंथिबाय आरो बे भिडिअखौ हाजासे नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे गासैबो नुनो मोनो आदाया जोबोद दुखु मोनदों मेट्रिक आनजादनि थाखाय ओरैबायदि दुखु मोनदों गुबुन गथ'फोरा लिरगोन गुबुननि फिसाफोरा लिरगोन नाथाय आदानि गोसोआ माने गाबखांनाय फैदों आरो मेट्रिक आनजादनि थाखाय बेनि थाखायनो आदाया इलेक्सना जालांबाय बेखौबो बुंबाय नाथाय मेट्रिक आनजादा जायासै आदाया गोबां दुखु फोरमायदो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ फोजोबनोसै जय हिन्द नमस्कार आदा नमस्कार